जाबाय मेकआप लुक्सआ खुलुमबाय हाय लोगोफोर वेलकाम बेक टू माय चेनेल नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव खनसे बयखौबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरनाय जाबाय बेनिफ्राय आङो दिनै संनाय बा मायबा मोनसे संनायनि आं भिडिअ बानाया आं दिनैयो मेकआप भिडिअ बानायनो सानदों स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला नायलांदो आं दिनै माबायदि मेकआप खालामो लाइफआव आं फार्स्ट टाइम दिनैसो मेकआप खालामगोन स' नोंथांमोना नायलांदो आं आंनि बिनानाव आगैखौ खालामगोन आगै प्रिया आंनि बिनानावखौनो खालामगोन आङो स' थौदो बिदिब्ला स्टार्ट खालामनोसै मोखांखौ क्लिनहाय साफा खालामना लाखाबाय सुनानै लाखाबाय दा नै जेबो फोनथ'वाखै दायो आङो फोनगोन नै पन्ड्सनि मयस्चाराइजार हुदा बिउटिनि प्राइमार बेयो लेकमि फाउन्डेसन
जाबायानो